बेखौ जोङो समाजारि सांग्रांथि बा समाजखौ गोग्गो फारसे लाबोनो बे दिनैनि जा हाबाफारि बेखौ लानाय जादों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे तामुलपुर जिल्ला बर' बिमा गौथुम बेनि बानजायनायाव जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे जा हाबाफारि दिनैनि बे हाबाफारिनि गुबै थांखिफोरानो जादों जोंहा उन्दै बैसोआव हाबा जानाय लोगोसे बायदिसिना जेनेबा ससियेल मिडियानि जोहै फेसबुक इउटुबानो जा इन्स्टाग्रामानो जा गोबां जोंहा माने आरजाथावै भिडिअसफोर बा रिल्सफोर बानायनायफोरखौ जों नुनो मोनो। बेफोरखौ जोङो बे सांग्रांथि लाबोनो बेनि फारसे सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनैनि जा हाबाफारि बेखौ जोङो लानाय जादों। जाहाथे बयबो बेबायदि जानला मानला भिडिअसफोर बा आरजाथावै भिडिअसफोरखौ जों नुनो मोना। बेनि थाखाय जोङो ससियेल मिडिया बाहायगिरि बा जायफोरा इउटुब फेसबुक बा इन्स्टाग्राम बाहायो बिथांमोना मिनिंलेस माने मा होनगोन भिडिअसफोरखौ जानला मोनला बानायलाबाया बेखौनो जोङो स्ट्रंलि खावलायनाय थाबाय बर' बिमा गौथुमनिफ्राय। आरो जोंहा दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। लोगोसे बेजों लोगोसे जोंहा जौ जुवा बा मा होनो बेखौ ड्राग्स एडिक्टेड बेफोरनि सायाव जोङो बेफोरनि सायावबो मा होनो सांग्रांथि लाबोनो दिनैनि बे जा हाबाफारि बेखौ लानाय जादों। लोगोसे खोमसि फोथायनायजोंबो जोंहा समाजनि गोबां बेरेखा जायो। मानो होनब्ला जों खोमसि फोथायलायनायनि गेजेरजों गावजों गाव हारिनि गेजेराव बेरेखा सोमजिलायो बा बुलायनाय सौलायनाय बायदिसिना नखरारि हेंथाफोर जायो। बेफोरखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय जा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बर' बिमा गौथुम आफाद दादों बेनि गेजेरजों जोङो दिनै तामुलपुर जिल्लायावबो मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो मा होनो खावलायनो सानदों दि गासैखौबो जाहाथे गोग्गो समाज दानायाव बयबो खौसेयै बाहागो लायो बा समाज दानायाव बयबो आगान सुरबोयो। जों अकल बर' बिमा गौथुमाल' जेनेबा बेयाव हाबा मावब्ला जानाय नङा। गासैबो बर' हारिनिनो आइ आफा बिब' बिनानाव जा दं गासैबो माने बाहागो लानानै बयबो खौसेयै बाहागो लानांगोन। जोबथारनायाव आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबथ'बाय। तामुलपुर जिल्ला एबसु लोगोसे बर' बिमा गौथुम तामुलपुर जिल्ला जयै बे हान्जा सुरनायखौ लानाय जादों। बे हाबाफारिखौ जोङो जोंनि माखासे समाजाव बर' समाजाव गोबां गाज्रि माने हालोदखौ जों नुनो मोनदों आरोना। बर' समाजाव माने आरजाथावै बा नायजाथावै बेबायदि जोङो समाजाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। स' बेफोरबायदि खामानिया बा जोंनि समाजाव माने जोंनि समाजनिफ्राय जानगारलाङो बेनि थाखाय जों बे रेलिखौ लानाय जादों आरोना बे हान्जा सुरनाय हाबाफारिखौ। लोगोसेनो जोंनि बर' बिमाफोराबो माने गोबां माने ससियेल मिडियाफोराव आरजाथावै भिडिअसफोर बानायनानै होयो ना। इउटुब ससियेल मिडिया जेनेबा फेसबुक इन्स्टाग्राम बेफोराव गोबां माने गाज्रि भिडिअफोर बानायनानै होयो। माने बेफोर भिडिअफोरखौ जों नायजाया आरोना। लोगोसे जोंनि बर' हारियानो बेफोर भिडिअआ नायजाथाव नङा आरोना। स' बेफोर बर' हारिया जेनेबा खौसेयै बयबो ज' जानानै जोंनि बर' हारिखौ माने गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो लायो। बेनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे जोंनि समाजाव माखासे जौ जुवा बाहायनाय बेफोरो जेनेबा जोंनि बर' हारिनिफ्राय जानगारलाङो ना। माखासे गाज्रि आखुथायफोरा जोंनि बर' हारिनिफ्राय जानगारलाङो। बेनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। जों उन्दै बैसोआवनो गोबां जोंनि बर' हारिनि उन्दै गथ'साफोरखौ उन्दै बैसोआवनो हाबा जानाय नुनो मोनो। लोगोसे जौ जुवा बाहायनाय नुनो मोनो। बेफोर खामानिफोरा जाहाथे जोंनि बर' बिमा गौथुमनि नाजानायाव बेफोर गाज्रि खामानिफोरा जोंनि बर' हारिनिफ्राय
गोजान जायो बेनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। समाजखौ मा फोरमायनो सानो? दिनै बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव आसाम नाङै मोनफ्रोमबो जिल्लायाव समाज बेरेखा हाबाफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय बे मोनसे रेलिनि मोनसे हाबाफारिखौ दिनै तामुलपुर जिल्ला बर' बिमा गौथुमनि बानजायनाय आरो तामुलपुर जिल्ला एबसुनि हेफाजाबजों दिनै बे रेलिनि हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेवहाय आङो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना गोबां आइजोफोरा बेवहाय दिनैनि बे रेलिनि हाबाफारियाव बाहागो लादों। दा आङो साबायखरसो बावनो नागिरदों। जोङो गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादा बे एन्टि ससियेल एक्टिभिटिफोरनि हेंथायै खामानि मावबाय थादों। जौ जुवा जोंनि माखासे समाज बेरेखा खामानिफोरनि हेंथायै खामानि मावनायाव जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा कमप्रमाइस खालामबोआखै। आरो बे समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जोंनि जौ जुवाफोरखौ गोजान खालामनो, जोंनि खोमसि फोथायनायखौ गोजान खालामनो थाखाय बा जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोङो गैया एबा गोजान खालामनो थाखाय दा बेफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनाय मोनसे हाबाफारिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनिफ्राय लाबोबाय थादों। आरो दिनै बे बर' बिमा गौथुमा दिनै बे हाबाफारिखौ लानानै मोनसे रेलिनि हाबाफारि लादों। मानोना जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बिथांमोना मेसेज होदों जे जोंनि बे समाजनिफ्राय जौ जुवा जोंनि खोमसि फोथायनाय बेखौ गोजान खालामनो थाखाय बा जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानायखौ गोजान खालामनो थाखाय आरो जोंनि गुबुन मानसिफोरजों फुस्लायनानै थगायनानै लांजानाय बे मोनसे थासारिनिफ्राय जोंनि बर' समाजनिफ्राय जोङो गोजानाव थानो हानांगोन। आरो जोंनि गेजेराव गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौनि थाखाय दा बेनि फारसे बिथांमोना दिनै रायजो राजाफोरखौ मेसेज होदों बे रेलिनि गेजेरजों। आरो फैबाय थानाय समावबो आसा खालामो बिथांमोना जोंनि बर' समाज एबा गामि गामि थांनानै जोंनि आइजोफोरखौ बा जोंनि फरायफुबाय थानाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि फारसे बिथांमोना मोनसे सांग्रांथि लाबोनाय हाबाफारिफोरखौ निस्सय बिथांमोना इयुनाव लालांगोन। आरो बिनि थाखायनो आं खावलायदों नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जे साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफोरा जोंनि समाजखौ गोग्गो समाज दानायाव बयबो जों बाहागो लानांगोन। खोमसि फोथायनायखौ जों गोजान खालामनो हानांगोन। जोंनि समाजखौ जोङो गोग्गो समाज दानानै लानो हानांगोन। आरो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ बयबो गुन गोनां सोलोंथाइ होनायाव जोंनि गारजेनफोरा, जोंनि समाजनि दैदेनगिरिफोरा बे फारसे खामानि मावनो थाखाय बयबो बिबान लानांगोन। दा बेनि थाखाय अब्लासो जोङो गेरेमसा बर' हारि हिसाबै जोङो थांनानै थानो हागोन। आरो बयजोंबो जोङो गेरेमसा हारि हिसाबै जोङो बयनिफ्रायबो जोङो मान एबा सनमान बर' हारिया मोजां मोनसे गोग्गो समाज दानायनि गेजेरजों बर' रायजो राजाया रायजो जागासिनो दङ बे ओनसोलाव, बेखौ जोङो बाख्नायनाय मोनगोन। दा बेखायनो बिनि फारसे साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफोरा खामानि मावनो थाखाय जों बयबो बाहागो लानांगोन। आरो दिनैनि बे हाबाफारिखौ तामुलपुर जिल्ला बर' बिमा गौथुमा हाबाफारिखौ लानानै मोजां जाफुंसार होनायनि थाखाय आं मिरु एबसुनि जानानै बिथांमोननिसिम बयनिबो आङो साबायखरखौ बावहरदों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।